Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel आवहाय ओंखायनो नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ thumbnail बा title नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसिनानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे लाइमोन सिख्लानि ओमफ्राय लाइमोन सिख्ला ओमफ्राय बिमा। लाइमोन सिख्लाया गावनि लोगोफोरजों बेरायनो थांदोंमोन ना गावनि बयफ्रेन्डजों थांदोंमोनखौथ' बुंनानै होनो हानाय नंला। जास्ट थांदोंबाबो बयफ्रेन्डजों थांदों जानांगौ। ओंखायनो बिमाया बेखौ बिथाङा जाय जायगायाव बेरायनो थांदोंमोन बे जायगायाव थांनानै बिमाया बेखौ फंनैसो बुनानै लाबोयो आरोना। ओमफ्राय बे भिडिअआ दा गोबांथार ससियेल मिडियाआव भाइरेल जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन। ओमफ्राय बे जाथाया बबे जायगायाव जादों होननानै बुङोब्ला बे जाथायखौ आङो जानाय जायगाखौ आं खिन्थाना होनो हानाय नंला। मानोना बेखौ जास्ट फेसबुकआव हगारदोंल', बबे जायगायाव जादों बेनि जेबो फुल डिटेल्स लिराखै। ओमफ्राय जायनाखि गथ'खौ बिमाया बुना लायदों, बै बुना लायनाया जायनाखि जायगायाव थांदोंमोन बे जायगायाव बिमाया थांनानै बिथांखौ बुना लाबोयो आरोना। ओमफ्राय बे बुना लाबोनाया जादों ना जायाखै ना बेफोरबायदि खालामनांगौमोन ना खालामनाङामोन नोंथांमोना बेखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो, बिनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर। नैबे जायनाखि मादैया फिसाखौ बुना लाबोदों बे जादों ना जायाखै, बुना लाबोनाङामोन ना मोजाङै बुजायना लाबोनांगौमोन, बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव आरोना लोगोफोर। नोंथांमोना अब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय। नैबे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय आंबो बेनि सायावनो फंनैसो बुंसै। मा होनो जेनोखि नैबे मादैया फिसाजोखौ बुहैदों, थिग दं बुहैदों। आंनि साननायबा फारसे साइडजों नायोब्ला मादैनि बुनायाबो थिगैनो दं, ओमफ्राय फारसे साइडजों नायोब्ला मादैनि बुनाया एसे गोरोन्थि जादों। मानो होनना बुङोब्ला बेखौ बुंसै आं, मादैया जेनोखि साननानै फिसाखौ लायदों, जायगायाव होसोनानै बुहैदों फंनैसो थिग दं। मानो होनबा बिमा बिफा जानानै गावनि फिसाखौ बुनो हानाय मोनसे मोन्थाय थायो, थिग दं। ओमफ्राय बिमा बिफानाव मोनसे थांखि थायो जेनोखि फिसाखौ गाज्रि लामायाव लाङा। ओमफ्राय मादैमोना सिगांनिफ्रायनो बुजायबाय थाखादों खोमा, बुजायबाय थानायाव नैबे जेनोखि गथ'आ बिमा बिफानि खोथा लायैयाव बिमा बिफाया नैबे मा होनो बुनांगौ बायद'आव फैदों। ओमफ्राय गथ'फोरनिबो दाय थायो, बुजायसेयावबो लाया। सोरबा सोरबा गथ'फ्रा बेरायो, बैसो जास्लाबनायसो माबा अबावबा हौवाफोरजों बेरायो, बार्थडे पार्टि बानायो, जौ लोङो, बेफोरबायदि अनेक गथ'फोर दं आरोना। ओमफ्राय बेफोरखौ साननानै मादैयाबो मा आंनि फिसाया मोजां जाथों, बेफोरबायदि आखलाव दा थांथों जाहाथे होननानै बिथाङा फंनैसो बुदों। ओमफ्राय बुनायाबो फारसे साइडजों बोरै गोरोन्थि जादों होनोब्ला, मानो होनोब्ला बिथाङा जेनोखि पाब्लिक प्लेस, मा होनो जेनोखि मानसिफोरनि गेजेराव बुदों, बे गथ'आ लाजिनानै माबा मोनसे जायोब्ला बे दाया सोरनि जागोन? बे बिमा बिफानाव थागोन। दिनै बिमा बिफाया बै जेनोखि मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि बुवामोनब्ला गथ'आ बेफोरबायदि जानाय नङामोन। बेबो मोनसे कुइसन जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जिखुनु जादोला लोगोफोर, आं बारा गोलाव बुंला। नोंथांमोना मा बुंनो सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव मोनला, भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबसक्राइब थाबाय। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।